थामजिसे सा फरायसाफोरा सेथि थाखोआव उथ्रिसार जानो हादों बर' बिजोंजों फरायनानै 3831। दानिया बर' बिजोंजोंनो फार्स्ट डिभिजना बेसेबां? दानिया आं दहाय बुंदोंमोन मेट्रिक पास जानाय लोगो लोगो सोलोंथाइया केरियार सेलेक्ट खालामनाय समा जागायो। देग्लाय गोबां पास जादों, गोबां होंगो दोंगो जागोन लामाया। खोथाखौ बुजिदों? मेट्रिक पास जानाय लोगो लोगो दोंथाम लामाजों थांनांगौ, दोंथाम लामाखौ थाबायथारनांगौ। बै लामाया स्ट्रिमनि बाथ्राखौ बुङो। आर्ट्स, कमार्स, साइन्स मोनथाम स्ट्रिमजों जोङो फरायलांनांगौ। बिनि उनावसो आरो हायार सेकेन्डारिनि उनाव गावहैबावगोन। दा बे मोनथाम लामाया बिराद होंगो दोंगो जागोन देग्लाय। आरो बे मोनथाम लामायावल' थाबथानाय नङा, नोंसिनि जेब्ला साक्सेस लाइफआ फैगोन साख्रि बाख्रि बायदि बिथिङाव नोंसिनि बेटसआव बिराद बुरजा मेट्रिक पास जादों नालाय, बिराद बुरजाजों सिख'लायहैनांगौ जागोन। बे लामा थाबायनायावबो सिगां जानो उन जानो बिराद होंगो दोंगो जागोन। दा ओंखायनो नोंसोरो मा खालामनांगोन, सिगाङाव माबायदि फरायदों बिनि 3-4 गुन डाबल जोङो फरायनांगोन, नङा होमबा? आंहा सेकेन्ड डिभिजनसो जादों, आंहा थार्ड डिभिजनसो जादों, आं हाहैखानाय नङा, बेबायदि खोथाखौ मालाबाबो दालाबो। आं गावनो बुंगोन, आंबो मेट्रिकखौ बिराद गाज्रि पास जादों, मोजां जायाखै। खेबसे फेल जादों आंहा मेट्रिकआव, नोंसोरथ' पास जाजोबदों। आंहा लाजिनाय गैया, खुला खुलि बुंगोन आं मेट्रिकखौ खेबसे फेल जादों। नोंथांमोननि आथिखालनि गाहाय नेहाथारि बुलेटजों आं लजिं थाफादोंमोन, बिथाङा पास जादों, आं फेल जादों। बिनि नेक्स्ट बोसोराव आङो पास जादों। बिराद गाज्रि 34 जौखोन्दो लानानै आं मेट्रिक पास जादों। आं कलेजखौ बेंटलाव लाहैदों, बेंटलाव थांबाय, हायार सेकेन्डारियाव फरायहैजेनबाय। ओरैबायदि मोजां मोजां फरायसा फैबाय, बांसिनानो कम्पिउटार मोनजोबनाय। बे समाव फार्स्ट डिभिजन जाग्राफोरनो कम्पिउटार होयो, 60% मोनग्राफोरनो। आं लाजिनाय मोनबाय, नाथाय आं माब्लाबाबो उन जानानै थायाखै। आं लाजिनाय मोनदों, नाथाय आंनि गोसोआव मोनसे जुजिनाया फैदों। इंलिश मिडियामनि गोबां फरायसाफोर फैदोंमोन, खिन्थु बिसोरो बिराद रायलायनायाव स्मार्टब्लाबो लेखायाव फरायनाय लिरनायनि इंराजिया आलादा जायो, थिउरिनि बाथ्राया आलादा जायो, लेसननि बाथ्राया आलादा जायो। जों बर'खौबो बिदिनो जेरै बिराद रायलायनो हायो, बै लेखानिखौथ' जोङो रायलायनायजों गोरोबाना हाहैया। बैसिनि बायदिब्ला जोंहा बर' नालाय बर'खौ हाजोबनांगौ। आरो जोंबो मा सानो, बिसोरो इंराजि बिजोंजों फरायनाय नालाय इंराजिखौ हाजोबो, खिन्थु बिदि नङा। जोङो क्लास 5आव ABCD फरायजेनदों, LP स्कुलाव जोङो ABCD फरायनो मोनाखैमोन, क्लास 5आवसो ABCD फरायनो मोनदों। नाथाय आथिखालाव LP स्कुलावनो ABCD फरायनो मोनो। जोङो हायार सेकेन्डारियाव कमप्लिट इंराजिजों फरायनांदों, नाथाय आथिखालाव हायार सेकेन्डारियाव बर'जोंबो फरायनो मोनबाय। हायार सेकेन्डारि फाइनाल रिजाल्टआव 52% मोनबाय आङो। दानिया बै फार्स्ट डिभिजन पास जाग्राफ्राबो आंजों समान समानल' मोनबाय, माने आं बिराद बांसिन फरायदों। नोंसोरो माबायदि फरायदों आं मिथिया, हायार सेकेन्डारि फाइनाल पास जानायबो दङ दा। आं जिउआव हरथाम हरब्रैसो अखा थमब्लेट लेखा फरायफेरबाय। हरथाम हरब्रैसो जाबाय आङो अखा थमब्लेट फरायनाया। माने फरायनायखौ बारायनांगौ। जोंनि ओनसोलाव फरायनायनि थासारियानो गैथ्रा, बिराद उसुबिदा। दानिया बिदिनो थाङै थाङै थांनानै PUआव आङो माबाबाय, PUआवथ' सेकेन्ड डिभिजन जाबाय, 52% मोनबाय। समब्रा समब्रि साथामल' फार्स्ट डिभिजन जाखादों, बिनि उनाव बाखिया आंनि उनावबो फैबाय, आंबो एसे दावखोबाय। कलेजावबो बिदिनो जाबाय, कलेजावबो बिराद बुरजा बुरजा फारसे लानानै फैनाय दङमोन, नाथाय सारा कलेजावनो जोंनि समाव सानैल' फार्स्ट डिभिजन जानो हादों बेंटल कलेजाव 2013आव। बिनि गेजेराव आंनानो टपार कलेजाव, 62% मोनबाय आङो। आंनि उनाव सासे हिन्जावसा 60.5% मोनदोंमोन इडुकेसननि
बिथाङा लोगो लोगो केरेलायाव थिउल'जि फरायनो होननानै थांदों। बिनि उनाव बिथाङा फैनानै दा संसार जानानै दङ। सोलोंथाइजों एसेबां लोब्बा लाखिनाय जायासै। दा जेखियानो जाया मानो दहायनो बुंखादों आंबो कारिगावआव फरायनाय। बिदि मोजांथार फरायसालियाव फरायनो मोनाखै, थेवबो आं नाजानायनि गेजेरजों आङो बड'लेण्ड इउनिभारसिटियाव एडमिसन मोनदों आरो मोजाङै मोजां फोजोबनो हादों। बिनि उनाव दा बावैसो बुंनाय बायदि नंजोबा, PhD आंना जोबाखै, आं दा खालामगासिनो दङ। आं साबमिट होबाय थेसिसखौ, बे मास मोनसे मोननैनि गेजेराव रिपर्टआ फैब्लासो PhD कमप्लिट जोबगोन। दा जेखि जाया मानो फरायसाफोर, आं आंनि बाथ्राखौ बुंग्रोनायनि खारना जाहैबाय नोंथांमोना सेकेन्ड डिभिजन जादों होननानै बा खम पार्सेन्ट मोनदों होननानै जाहाथे गोसोखौ दुरबल लाया। आं दहायनो बुंदों बिराद बुरजा मेट्रिक पास जादों, लामाया मोनथाम दोंथाम, बे दोंथाम लामाजों ओरैबायदि होंगो दोंगो थाबायगोन नोंथांमोनहा बांसिन जुदि फरायाबा सौहैनाय नङा, लामा ससेयावनो थालांगोन, गाथाबलांजागोन। बेखिनिखौ बुंबाय। दा जेखि जाया मानो हायार सेकेन्डारि जायफोर साइन्स लानाय दङब्ला, साइन्स लानाय गैयाना सासेबो गैया, CIT आव इन्जिनियार जानो थाखाय जोंहा CIT आव फरायो, BTech MTech डिप्ल'माबो दङ। सिभिल इन्जिनियारिंनि थाखाय मेट्रिक पासआबो दङ। मेट्रिक पासनिफ्राय डिप्ल'माबो लानो हायो। 31 मेसिम एप्लाइआ दङ, सोरबा खालामनो गोसोबा एसे खबर खालामनानै हो। 31 तारिख मेसिम एप्लिकेसनखौ लाखिबाय थागोन, अनलाइन एप्लिकेसना सोलिगासिनो दङ, फरायनो हागोन। बुंनो थाङोब्ला जोंहा बिराद लाखि, जोंनि क'क्राझार जिल्लायाव इन्जिनियार जानो थाखाय जोंहा BB इन्जिनियारिं कलेज दङ, CIT दङ, इउनिभार्सिटि दङ। नाथाय जोंनि मानसिफ्रा, जोंनि लकेलनि मानसिफ्रा, जोंनि ओनसोलनि मानसिफ्रा फरायनो हाया, जोबोद दुखुनांथाव। नाथाय जों फरायहैनो हानांसिगोन। दाख्लैसो बावै बेसरगावआव माबा मेडिकेल कलेज गंसे बेखेवफैबाय, एडमिसनबो लाबाय, 100 जन फरायसाखौ लाखिदों। नोंथांमोना मिथियोना मिथिया, बेयाव सानैल' बर'फोर दङ, हिनजाव सासे हौवा सासे। मानोना जोंनि बर' मानसिफोरा फरायनायाव दासिमबो एसेबां सांग्रां जायाखै, नङा होमबा? गुबुनजों रुजुनायाव जों हाया। दा बेनिखायनो जोङो बांसिन फरायबावनांगोन, बांसिन फरायबावनांगोन। दा नोङो बोसोराव 100 जन, जोंनि जायगायावनो बर' गामियावनो गंसे मेडिकेल कलेजाव बोसोराव 100 जन एडमिसन लाखिनायाव सानैल' बर' मानसिया एडमिसन मोननांगौब्ला होमबा मा जागोन? गुबुन मानसियासो रोंलांबाय थागोन, नङा होमबा? दा जेखि जाया नोंनि फिसा आंनि फिसा सानसे समाव बेयाव फरायनांगोन। जोंनि गेजेरनिफ्रायनो मोजां मोजां डक्टर जानांगोन, मोजां मोजां इन्जिनियार जानांगोन, मोजां मोजां अफिसार जानांगोन, नङा होमबा? नोंथांमोननि गामिखौ मोनसे बिराद मोजां एग्जाम्पल हिसाबै आं लाबाय थायो। आं गोजानखौ बुङा, जोंनि ओरै कारिगाव ओनसोल, आवदां ओनसोल जेसेबां सा ओनसोलसिम दङ, नोंथांमोननि गामिया मोनसे खोब दहाय आलासि बुंनाय बायदि डिसिप्लिन, आब्रुथि गोनां गामि। आरो आं बिनि गुदियाव साबायखर होगोन बिपुल नार्जारी बिदा गेदेरखौ। आंबो बिथांखौ फल' खालामबोदों। बिथांनि थाखायनो बेबायदि सोलोंथाइ फारसे, हारिमु फारसे गोबां बिथिङाव जौगासिननाय होननानै बुंनांगोन। आथिखालाव सरकारा साफासिन गामि, क्लिनलिनेस भिलेज हिसाबैबो फोसावो, मडेल भिलेज हिसाबैबो फोसावो। हयथ' बेबायदियैनो मोजाङै मोजां सोलिलांबाय थायोब्ला नोंथांमोननि गामिया सानसे मोनहैगोनखौ आं मिजिंथियो आरो आं खावलायगोन बेबायदिनो सोलोंथाइ बिथिं, हारिमु बिथिं, गेलेमु बिथिं, समाजारि मोनफ्रोमबो बिथिङाव जाहाथे मोजाङै दावगालांबाय थानो हायो। दा आङो गोबां बाथ्रा बुंनो सानो।